लखिमपुर जिल्लानि शिमुलगुरि हालाम सिंनि आरो गहपुर सिमायाव थानाय सेसा दैसा दालांनि सेराव सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे फोरबोआ बैथि फेब्रुवारि दाननि 19 खालारनिफ्राय 1 मार्चसिम 11 साननि हाबाफारिजों जागोन। गाजा गोमजायै खुंनो लानाय बे फोरबोआव बाहागो लानो थाखाय बानजाय आफादा बयखौबो खावलायदों। सेसा रुगुं फोरबोआव गुबुन गुबुन सेमिनार, हारिमु दिन्थिफुंनाय, मेला बायदिफ्राबो थागोन। 19 फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चसिम जागोन। ओमफ्राय बे प्रग्रामानो जाबाय सेसा रुगुं फेस्टिभेल। ओमफ्राय बेयाव जोङो उद्देश्य बिभिन्न धरननि उद्देश्य लानाय जादों। ओमफ्राय फार्स्टआवनो जोंनि बे रायजो राजाफोरनि खाथि खालायाव थानाय बिसोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे सेमिनार दङ बेयाव। एडुकेसन बा हर्टिकालचार, एग्रिकालचार, ओमफ्राय बिभिन्न धरननि बेयाव मार्केट, मेला, ओमफ्राय लोगोसे जोंनि आर्टिस्ट बा सिंगार, लाइभ बेन्ड बेफोरबो पारफरमेन्सबो जागोन। बे एक्सप' थागोन, ओमफ्राय लोगोसे मेला थागोन, ओमफ्राय बेजों लोगोसे बिभिन्न धरननि कालचार बेयाव जोंनि हारिमु कालचारफोर थाजोबगोन। 19 फेब्रुवारिनिफ्राय 1 मार्चसिम 11 डेज प्रग्राम 11 दिन हाबाफारि लानानै जों मोनसे सेसा रुगुं फेस्टिभेल खुंनो आखायाव लानाय जादों आरो बे सेसा रुगुं फेस्टिभेलखौ जों गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेखायनो आसामनि आरो अरुणाचलनि बयबो मोनफ्रोमबो जाथि, राव, धोरोम कुनु बिभेद लायालासिनो बयखौबो बाहागो लाफैनो बे नोंथांमोननि थ्रुयैनो जों खावलायहरबाय। जी आमी सेसा फेस्टिभेल, सेसा रुगुं फेस्टिभेल অনুষ্ঠিত কৰাৰ প্ৰয়াস কৰিছোঁ। এয়া আমাৰ এক নৱতম প্ৰয়াস, যিহেতু আমি উত্তৰাঞ্চলৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সমন্বয়ৰ ক্ষেত্ৰ হিচাপে এই চেঁচা নদী এক অৰিহণা আছে। পাহাৰৰ পৰা নামি অহা যি চেঁচা নদীৰ পানীৰে আমাৰ এই উত্তৰাঞ্চলত এক সাংস্কৃতিক বাৰ্তা, এক সমন্বয়ৰ বাৰ্তা কঢ়িয়াই আনিছে। এক সুন্দৰতম প্ৰাকৃতিক দৃশ্যৰ ইয়াত আভাস আমি পাইছোঁ। সেয়েহে আমি এই প্ৰথমবাৰৰ বাবে চেঁচা ৰুগুং ফেষ্টিভেল হিচাপে 2022 চনৰ ফেব্ৰুৱাৰী মাহৰ 19 তাৰিখৰ পৰা অনুষ্ঠিত কৰিব লগা যি বিভিন্ন সাংস্কৃতিক পৰিক্ৰমাৰ লগতে বিভিন্ন জনজাতীয় খাদ্যাভাস, তেওঁলোকৰ যি সাজপাৰ, সাংস্কৃতিক আদান প্ৰদান, কালচাৰেল যি এক্সচেঞ্জৰ ব্যৱস্থা কৰা হৈছে, তাৰ বাবে আমি যি উদ্যোক্তা কমিটি এই আয়োজন কৰিছে, এই আয়োজনৰ জৰিয়তে যাতে আমি শুভবাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব পাৰোঁ। जोबोद गोजोननाय गामिनि जानानै, बे एरियानि जानानै जोंहा जोबोद गोजोननाय दङ। जाहाथे जोंना जायगाया डेभेलप जाथों, सिगां जेसेबां डाउनाव दंमोन बेनि आरो डेभेलपसिन जाथों, बिनि